निजरा नोंसिनि मादैया नोंखौ जोबोद अनो खोमा ना? आंनो आइनि नायल' जायल' सासेल' फिसाजो आंखौ अनाबा सोरखौथो अननो? नोंसिनि मादैया आंखौबो अनगोन ना? समा जेब्ला सफैगोन बोथोरावब्ला थिनगोन अखानायसि नायसि समायना अलंबार नोंनि खाफालाव दै बानायाव फोराननाय ना गोरानखौ मोनजाफेरथ्राखैहां। दै बानानि ना गोरानखौ खनसे मोनजाफ्लांनांगौबा देहा सोलेर एग्रांबाय थायो। जाबाखौ मोनबाय थायो। सोरजि बे दानि बोथोरा बै समनि बोथोरजों गोरोबला। मानोना उन्दै समनि फरायनायजों सेंग्रा सिख्ला देरनानै फरायनायजों गोबां फारागथि दङ। खोलो खोलो खोलानि बार गोसो सिङाव मानि गुथार। आबौ बाबा बेसे गोदै बेसे मिलौदो दैमुनि दै बायदि नोंनि साननाया। बे नोंनि साननाय आबौ, नाथाय आहाबो उन सिगां साननो हानाय गोहो दङ। बे नोंनि साननाया माब्लाबा जाफुंनाय नङा आबौ। Seriously? सरकारासो माराम जाखोना लामायासो माराम जाखोब्रा। हा जोंफोरनि फिसखौलाय मानोथो लायो बेफोरखौ फाहामनो नङाब्लालाय। थोद जाना होगोनलै। जेखि जाया मानो नोंखौ थांनो थिनदों। थांदो आरो मा खोथा दंबावो? एफा मोजां खोथा बाथ्रा रायलायबाय नोंथांमोना। दिनैलाय मानो एरा एरा खालामदों? बाथ्राखौ गुदि खिथा मिथियाबा आंबो थांनायाव गैया नोंथां। जिउनि रैरुब गाथोना सानसे सानैजों रंजादों।